आंनि साबस्क्राइबार आंखौ अनग्राफोरखौ लोगो मोननानै बिराद गोजोनबाय नै ओमफ्राय बे गेमखौ आं मिथियासै ओमफ्राय नै दाउ मोनबाय लावदुमा बल माबा खुबैनानै बै ग्लासखौ खोख्लैजोब्बाय आरो आंथ' फट' लानानै नुनायानो जायासै ओमफ्राय नै बे दाउखौ मोनलांबाय आरो जोङो ओमफ्राय दाउखौ हरबाय हरनानै दुरुंखौबो हरा ओमफ्राय बे खाथिनि आब' सासेयासो दुरुंखौ हरबाय नुबाय गाइस जों बेसे बुरजा दाउ मोनखो आंना गासै 600ल' थांदों आरोना फैसाया ओमफ्राय आङो दाउखौ मोनदों 6टा ओमफ्राय आंनि लोगोआ फैसाया बेसे थांखोमोनथाय बेहा दाउ माब्रै मोनबाय आरो बिराद इन्टारेस्टिं खाना जानांसिगोन जोंहा ज'हैनो अमा हांनाय जानोसैनो बरा गिदिर जादों गोथाव जायाना आङो जानायनि जोङो बैयावनो गेलेबाय थाबा मोजां अमा बेदर अमा सावनाय गोथाव नंगौना नङा नानि नैथिंबो जागासिनो जानाय नायथांसै आं र' अमा बेदर मनायाव सोनानै लांगासिनो जों दायो थांसै मोनखांबाय नालाय दाउआ
मोजाङै लासै फै Nanti lah, nanti lah. Mana dia masuk? Apa? Ai, lassui fui mama. Lassui fui aste no slowly. Ane. Ane. Lassui fui mama. Terus fui apa? Hei, mana sini ni lah? Ini bebaidi. Lassui hai mama. Muli hai dong. Lassui fui mama. Gozongdrai na mama. Lassui fui. Anda, apa tu? Isi humta fui. Hei, mana kau? Yang Thailand itu macam. Slow mama, slow. Hei, astaga, Allah. Lassui mama, lassui. Lassui fui. Oh. Ini. Oh. Ini lagi baby. Hai. Hei, hei, gila. Ini video tu. Ini baby. Yeah. Betul salah dia. Hanoi.